खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 जुन मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिन लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। खामानि थिलियाव मोजां सोलायनाय फैगोन। नखरारि जिउआव गोजोन थागोन। बृष राशि। नोंथांनि फोथायथिया बांगोन। थाबथानानै थानाय हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। मिथुन राशि। नोंथाङा बिबुंथिनि गोदै आखुनिफ्राय मुलाम्फा जागोन। कर्कट राशि। साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां। रांखान्थियारि मुलाम्फा बांगोन। सिंह राशि। खरसाया बांनो हागौ। गुबुन हादोराव दावबायनायनि मिजिं दं। कन्या राशि। हरखाबै रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। समाजाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। तुला राशि। जिउ राहायाव दावगानायनि गोदान खाबुफोर मोनगोन। खामानियाव गोजौ थाखोनि मदद मोनगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। धनु राशि। सावस्रिनि फारसे सांग्रांथि जानो नाङा। खामानियाव माखासे जेंनाफोर थानो हागौ। मकर राशि। हाबा जानाय जिउआ गोजोन थागोन। फालांगिखौ फेहेरनायनि मोजां सम। कुम्भ राशि। सुथुरफोरनि सायाव देरहासार जागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोजां सान। आरो मीन राशि। फरायसाफोरनि थाखाय मोजां सम। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव गोदै फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।